सरि सार। जेबो नङा दे। आं नोंसिनि इनस्टिट्युटआव थांदोंमोन, बेयावनो नोंनि खोथाखौ मिथिबोदों। आंनि लोगोफोर आरो गुरु सारा माबोरै दं सार? लोगोफोरा गासिबो सेरखा बेरखाय जाजोब्बाय आरो इनस्टिट्युटखौबो रायजोफोरानो बुफाय बुसि खालामजोब्बाय। गेजेराव आं नोंखौ खोब नागिरबाय थादोंमोन आंनि मोनसे फिल्म प्रजेक्टनि थाखाय। दा लोगो मोनबाय, मोजाङानो जाबाय। आंनि सायाव सोरबा गेम गेलेदों सार। आं माब्लाबाबो बिदि रावबो सिख्लाजों देहायारि सोमोन्दो लाखिफेराखै। आं दा गोबां मुस्किलनि गेजेरजोंसो थांनानै दं। आंनाव आरो रोजाबनो हानाय गोहो गैला सार। सोर बुंदों नोंखौ नोंनाव रोजाबनो हानाय गोहो गैया होननानै? सार, आं जुदि रोजाबो आंनि गोरबो बिखा सोलेर गासिबो गाबखांजोबो। मानोना आंनि दोंफ्रोमबो मेथाइयावनो सुदेमनि मोदोमनाय हाबखोमानानै दं। आंनि दोंफ्रोमबो मेथाइखौनो सुदेमा देंखो होजोबनाय। आं जेसेबांनो रोजाबो एसेबांनो सुदेमा आंनि थैयाव बोहैफैयो। अब्ला आं गावखौनो सामलायनो हाख'वा मोनो। रिदोम, ओइ रिदोम। मेथाइ होननाय बेसादाव गोबां गोहो दं। बे गोहोआ मोननै गावस्रानाय गोरबोखौबो गोरोबहोफिननो सम नाङा। नों सुदेमखौ मोनफिनगोन। नाथाय बेफोरबायदि गाज्रि बेसादखौ लानो नाङा। बेजों टेनसना बारायोसो, अके? आइ सुदेम, नै जों फोथाराव थांनोसै। मास मोनथामानो जालांबाय आरो नों बेसे सान नेहैबावनो? बे सानसेब्लाबो फैगोन आफा। नाथाय माला फैगोन आइ? नोंनि देहा सोलेरा दि दिनै एसे गाबोन एसे गाज्रि जालांगासिनो दङ, नों बेखौ थद दंना गैया आइ? आंनो साननैसोल' सम होबावदो आयै। आं आरो नोंसोरखौ दुखु होथारनो नंलिया। दुखु होनायनि बाथ्रा नङाहाय आइ। नों नोंनि मोजां मोननायनि फारसेल' बांद्राय गोसो होथारबाय। बिमा बिफानि फारसेथ' एसेबो सानथाराखिसै नों आइ। बिदि दाबुं आयै। आं नोंसोरखौ आंनि जिउनिख्रुइबो बांसिन अनो। गुबै खोथायानो जादों आं रिदोमखौ दाबो बावनो हायाखै। फैगायसो। बहा थांखो नों रिदोम? हरखाबै आंखौ सिमां नुनानै बहा गोमाना थाहैखो? दानो आंखौ बावबाय? आं बावाखै सुदेम। आंनि जिउनि जोबथा हांसिम नों अराय आंनि गोसोआव दोहौ जानानै बोहैबाय थागोन।